दिनैनि बे गोदान बोसोरनि सानाव जोबथेसालियाव थानाय देरनाब्ला सारखौ लानानै गासैबो एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरनि खाथियाव रायजो राजाफोरनि गोसो गोरबोनि आंनि चेनेलनि नायगिरि बयनिबो गोसो गोरबोआव इसोरनि खाथियाव आरज गाबगोन होननानै आसा खालामो। देरनाब्ला सारखौ लानानै गासैबो सिनियर जुनियर जोहोलावफोरखौ जाहाथे बयबो आरज गाबो गोदान बोसोरनि गोदान इसोरनि अननाय इसोरनि नाहरनायाव जाहाथे थाबैनो उदां जानो हायो बयबो आरज गाबो होननानै आसा खालामो। आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो आं आसा खालामो इसोरा जाहाथे हेफाजाब होयो, जाहाथे जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय थाबैनो उदां जानो हानाय बायदि इसोरा जाहाथे हेफाजाब होयो आरो जोबथेसालियाव थानाय साफ्रोमबो जोहोलावफोरखौ देहानि थाखाय मोजाङै जाहाथे इसोरा थानो होयो बिनि सायाव अराय सम आसा खालामो। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गोदान बोसोरनि गोदान मिजिं लानानै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरो। बयखौबो आसा खालामो गोदान बोसोरनि गोदान गोसो गोरबोजों बजबनानै लायो, गोसो गोरबोजों गनायनानै लायो, बयखौबो आसा खालामो। दिनैनि बे समाव दसे सम खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन, गासिबो काहानिखौ बुजिलांगोन। आं दिनै गोदान बोसोरनि सानखालि बा गोदान बोसोरनि साननिफ्राय दैदेनगिरिफोरखौ मालाबाबो बुंला रायला सानदोंमोन, नाथाय जों दिनै चेनेलनि गेजेर रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों गुबुन चेनेलनिफ्राय जों दिनै नुगासिनो। बेबायदि नुनायखौ जों माबोरै थानो हानो? बिनि थाखायनो आं खावलायो जाहाथे आंनि बुंनायाव बे गोदान बोसोरनि सानाव आं प्रमद बर'नि सायाव बुंनायनि खोथायाव जाहाथे रायजो राजाफ्रा गोसोआव गाज्रि मोना बेखौ आं बयनिसिमबो आसा खालामो। मानो होनोब्ला दिनै बुङा सानब्लाबो उफाय गैया, दिनै बुंनो बायध'ता जादों। मानो होनोब्ला मैयानि थांनाय सानखालि ससियेल मिडियानि गेजेरजों इउटुबारफोरनि गेजेरजों नुदों शनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गलायनि हालामाव एक्स एनडिएफबिनि सासे आरपिएफिला बे समायना रमायना संसारनिफ्राय आनज्रायलांबाय। जाहाथे आरपिएफिलाया जेरावखि थाया आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं इसोरनाव आसा खालामो जाहाथे आलो गोजोनै थानो जायगा मोनो आरो गावनि मावनो गोनां खामानि आद्रा थालांनाय बर' हारिनि माखासे मावलांनो गोनां खामानिफोरखौ जेरावखि थाया आरपिएफिलाया जाहाथे नुहुरबाय थायो इसोरनि अननायाव जेरावखि थाया आलो गोजोनै थानो हाथों बेखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरज गाबो। जोबथारनायाव आं फंसे बाथ्राखौ रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायो, एक्स एनडिएफबिफोरनि खाथियाव आं फोरमायो। जियानो जाया मानो सोरनिबा जिउआ दिनै दं दिनै गैया, नाथाय जोंहा माखासे खोथा गोसोआव साननाय थायो। जिबायदि समाव आसखान्दा जेरैबायदि बैसोआव बे समायना रमायना संसारनिफ्राय जेब्ला आनज्रायलाङो बेबायदि समाव जोंनि गोसो गोरबोआव जोंनि मेगनाव जों दुखु मोनो। मानो होनोब्ला जोङो बांसिनै बुङोब्ला एनडिएफबि एक्स एनडिएफबिफ्रा जेरैबायदि गुबुन जायगायाव थानानै बेमार सेमार जानाय, अबेबा हाजोनिफ्राय गोलैनाय, मालाबा समाव आर्मि पुलिसजों बुजानाय माखासे देहाफ्राव मोजां थासारि नङा। सम जों फन मारियोबा खोनायो देहानि थासारिया मोजां नङा। बेमार सेमार नायनो थाखाय दैदेनगिरिफोरनि खाथियाव थाङोब्ला दैदेनगिरिफ्रा लोगो हमा, मोजाङै माथो होआ। बिटिआरनि गाइडआव थानाय दैदेनगिरिफ्रा बेबायदि सभाब देखायो होननानै जों बांसिनै खोनानो मोनो। नाथाय आं बेखौनो खावलायो प्रमद बर'नि खाथियाव जेरैबायदि गुबुन आफादनि बिथांमोनखौ देहानि थाखाय डक्टरनाव नायनो थाखाय सुबिदा होदों, थिग बेबायदिनो एक्स एनडिएफबिफोरखौबो देहानि थाखाय डक्टरजों नायनो थाखाय सुबिदा होयो। मानो होनोब्ला मालाबा समाव बेमार सेमार जानानै मोजाङै डक्टरजों नायजानो मोनाखै, मालाबा समाव बेबायदिनो बेमारनि थासारियाव दं, थाखा फैसा गैयिनि थाखाय बेमार सेमार नायनो थाखाय सुबिदा गैया। बिनि थाखायनो प्रमद बर'आ डक्टरजों बेमार नायजानायखौ जाहाथे सुबिदा होयो। लोगोसे आं नैखौ बुंगोन जायफोर दिनै आलाय सिलाय हा गैया हु गैया, दिनै सोरनिबा नबथिफ्राव गुबुन दिनै न' भाराफ्राव दं, बिथांमोनखौ जाहाथे सरकारनि हायाव खना सरकारनि हा थानाय जायगायाव जाहाथे प्रमद बर'आ सावरायनानै एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय बिगासेयानो जा बिगानैयानो जा एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय सरकारजों सावरायनानै
हानि फाट्टा होनो हागोन ना? जुदि हायोब्ला प्रमद बर'खौ जों मानिनो गोनां। बेबायदि खामानिखौ मावोब्ला बर' हारिनि गेजेराव सिबिजाथाव। बेखौसो आं खावलायो। दिनै जेरैबो सुबिदा गैया, जेरैबो अनसायजायाखै। जों बुंनांगोन दिनै ससियेल मिडियायाव नुयोब्ला गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोरखौ बेमार सेमार जायोब्ला इउपिपिएल दोलोनि मानसिफ्रा थांनानै, जायफोर बिटिआर एकर्डनि सागानगिरिफ्रा खाथियाव थांनानै, जायफोर बिटिआर सरकारनि सालायगिरिफ्रा जेरैबायदि बेमार नायनो थाखाय हेफाजाब होयो, थाइसेबाबो थाइनैबाबो। मालाबा समाव सोरबा गुबुन गुबुन हान्जानि बिथांमोना जुदि रुंसारि जायोब्ला न'खरनि मानसिफोरजों माथो हैनो थाखाय बिथांमोना सम दिहुननानै, जायफोर इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा, गुबुन गुबुन गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा थांनानै न'खरनि बिदा फंबाय, न'खरनि मानसिफोरजों मोजां गाज्रि सावरायनो थाखाय थाङो। बेबायदि थांनो हानाय, बेबायदि माखासे गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफोरनो बेमार नायनो थाखाय हेफाजाब होनो हानायखौ जों बेबायदिखौ गोसो गोरबोआव गोजोननाय मोनो। बेबायदिनो खामानिफोरखौ मावलांनांगौ। नाथाय फारसे जेरैबायदि माइगाब जुजाय, बेबायदिखौ जों नुदों। एक्स एनडिपिफोरनि हरखाबै मालाबा समाव रुंसारि जायोब्ला सोरबा दैदेनगिरिफ्रा माथो हैनोबो, बिथांनि जिबायदि बे समायना रमायना संसारनिफ्राय जेरैबायदि आनज्रायलांबाय, बिथाङा जेरावखि थाया आलो गोजोनै थानो हाथों होननानै न'खरनि मानसिफोरजों मोजां गाज्रि सावरायनो थाखाय, बिथांनि खाथियाव थांनानै आर'ज गाबनो थाखाय सम गैया। जों नुदों गुबुन गुबुन आफादनि बा गुबुन गुबुन हान्जानि बिथांमोननो सम होनो हायोब्ला एक्स एनडिपिफोरनो मानो सम होनो हाया? नैबेखौ जों साननो गोनां। आं प्रमद बर'खौ आं खावलायो। जों नुबाय थादों जायफोर एक्स एनडिपिफ्रा जेब्ला हरखाबै रुंसारि जायो, बेबायदि समाव माथो हैनोबो सम गैया इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा, बिटिआरनि सागानगिरिफोरनि दैदेनगिरिफ्रा, जायफोर एक्स एनडिपिनि बेकग्राउन्डआव थांनाय, गादियाव थानाय बिथांमोना सम गैया। मानो थाखाय? बेफोरनि जाहोना मा दं सिङाव? जों आसा खालामो गुबुन गुबुन जाय बिथांमोनखौ बेमार सेमार जायोबा थाइसे थाइनै हेफाजाब होयो, मालाबा समाव हरखाबै रुंसारि जायोब्ला न'खरनि मानसिनो माथो हैनो थाखाय सम दिहुनो, एक्स एनडिपिफोरनि जायफोर मालाबा समाव हरखाबै रुंसारि जायोब्ला मानो सम दिहुननो हाया? बेमार नायजानो थाखाय मानो थाइसेबो हेफाजाब होनो हाया? बिनि जाहोना मा? बेखौसो जों मोनथिजानो लुगैयो। गोदान बोसोराव जों आसा खालामो बयबो समानै बर' हारिया मोनथायखौ मोन्थों, बेखौ आसा खालामो। समानै मोनथायखौ मोन्थों होननानै आसा खालामो। जोबथारनायाव फंसे बाथ्रा बुङो, प्रमद बर'आ हागोन ना एक्स एनडिपिफोरनि थाखाय? बिथांमोना न' लुनो थाखाय सरकारनि हा खना खनला थानाय जायगायाव बिगासे बा बिगानै जाय एक्स एनडिपिफोरनि मुङाव मियादि फाट्टा खालायना होनो हागोन ना? नाथाय जों नुहुरो फैबाय थानाय समाव आलफानि साफ्रोमबो केडारफ्रा सरकारनि थानाय हाफ्राव आसाम सरकारनि हेफाजाब, भारत सरकारनि हेफाजाबनि अननायाव आलफाफोरनि फैबाय थानाय समाव जाहाथे सरकारनि हायाव आलफाफ्रा साफा साफा सरकारा बिथांमोननो न' लुनो थाखाय हा होगोन ना होआ, आरो बिथांमोननो हा होनायखौ जों रोखा नुयो। फैबाय थानाय समाव फरेस्ट बरुवानि साफ्रोमबो हान्जानो नुनाय जोंनि बुजिनायाव आसाम सरकार, भारत सरकार बिथांमोना फरेस्ट बरुवानि सोद्रोमाफोरनो फैबाय थानाय समाव जेब्ला आलफानि सोद्रोमाफोरनो सरकारि हाफ्राव न' लुनो थाखाय बिथांमोना जायगा होगोन, बिथांमोननि मुङाव बिथांमोननि हा फाट्टा खालायना होगोन, जों बेखौ रोखा नुयो। नाथाय दिनै एक्स एनडिपिफ्रा दिनै आबसुनि दिनै सोमावसारनाय, बर' हारिनि सोमावसारनायाव दिनै बबेबा सोरबाया अफिस बानायनो थाखायबो हा खरल'सेबो सरकारनि मोन्थाय मोना। गाव गाव न' लुना थाखानाय हाखौसो दिनै सरकारा नोजोर होयो। बिनि जाहोना मा? दिनै बर'फोरनि न'आवसो दिनै नोजोर होयो, फोरनि न' लुखानायावसो दिनै सरकारा नोजोर होयो। आरो प्रमद बर'खौ आं खावलायो एक्स एनडिपिफोरनि सायाव सरकारजों सावरायनानै जायफोर हा हु गैया, बिथांमोननो बिगासे हायो बिगानै हायो बिथांमोननो न' लुनो थाखाय, गथ' गथायजों रुजु रुमु बिथांमोना थानो हानाय बायदि न' लुनानै केसफोराबो जोबनांगौ, आरो बिथांमोना न' लुनो थाखाय अधिकारखौ मोननांगौ। बेखौ सरकारजों सावरायनानै प्रमद बर'आ लाबोनांगौ। आरो समानै दिनैनिफ्राय बे गोदान बोसोरनि साननिफ्रायनो प्रमद बर'आ बयखौबो, सोरबा गुबुन हान्जानो, सोरबा एक्स एनडिपिनो बेबायदिखौ सानलायालासिनो समानै बयखौबो सम होयोबा मोजां जायो। बेखौ आं खावलायो। आं बारा गोलाव भिडिअ खालायनो सानाखै। उननि समाव जाहाथे फरेस्ट बरुवानि मानसिफ्रा बिथांमोना आसाम सरकारनि हेफाजाब, भारत सरकारनि हेफाजाबाव
बिथांमोननो न' लुनो थाखाय बिथांमोना अधिकार होगोन होआ उननि समाव जों नुगोन, नाथाय जों अधिकार होगोनखौ जों नुहुरो। बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर'खौ थाबैनो एक्स-एन-डि-पि फोरनि केसखौ फोजोबनांगौ आरो मोननो गोनां रांफोरखौ होजोबनांगौ आरो मुंख्लंफोरनि माखासे मोननो गोनांखौ थाबैनो होनांगौ, सिमा बारायनायनि दाबि खालायनांगौ आरो जायफोर बेमार जानानै थानाय एक्स-एन-डि-पि फोरनि डक्टरजों नायजानो थाखाय बिथाङा सुबिदाखौ होनांगौ। मानो होनोब्ला जों फन मारियोब्ला बेमारनि थासारिनि सायाव बेमार नायजानो थाखाय रां रुफा गैया। बिनि थाखायनो आं खावलायो दिनैनि बे समाव प्रमद बर'खौ आं फंनैसो प्रमद बर'नि सायाव आं बुंनाङामोन, गुबुन गुबुन गादियाव थानाय दैदेनगिरिफोरनि सायाव बुंनाङामोन, नाथाय आं दिनै बुंनो गोनां जादों जाहाथे आं बयनावबो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। जायफोर दिनै जोबथेसालियाव थानाय जोहोलावफ्रा आलो गोजोनै थानो गोनां जाबाबो जेब्लासिम थानो गोनां जायो अब्लासिम बिथांमोना बेमारनिफ्राय जाहाथे मोजाङै बारग'नो हायो आरो जायफोर केसनि बेलायाव इसोरा जाहाथे हेफाजाब होफायो बयनिसिमबो आसा खालामनानै आं बयनिसिमबो जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ आं गोदान बोसोरनि मुङै बयनिसिमबो खुलुमहरनाय थायो आरो बयनिसिमबो बे गोदान बोसोरनि मुङै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयखौबो बेखिनि समाव आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।